बुदांजोंसो हाबावो माहाजोन बिजामादैखौसो मोनबावनोसै बुदां बाहाय थाखा फैसाखौ थाब जगार खालामदो फाग्लिफोर नै फाग्ला सिन्थाय दंफां फानना फैसा बुरजा बुथुमखा फैगौ फागोन दाना आंनाव खाफायगोन फाग्ला गुरखं होबाय थागोन बै इंलिसाव रेप इन द कार्टुन फरेस्ट होननाय बे फिल्मखौ 1994आव सेन्सर जादों बे माबायाव 1 मार्चआव 1995आव माबा जादों बे सेन्सर जादों दा दय बुंखाबा 27 बोसोरानो जानोसै आरो 27 बोसोरानो जाबाय बे फिल्मा 1995आव नि लास्ट माबा जादों बे इन्डियान फार्स्ट प्रथमाव इन्डियान पेनामा मोनसे नेशनेल एवार्ड मोननाय बायदि मोनसे बिराद मोजां प्रेस्टिजियास माबा आरो बेखौ सेलेक्ट जादों प्रथमाव ओमफ्राय बेखौ इन्टारनेसनेल माबायाव 1996 नि बे दिल्लीयाव इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलाव बेखौ देखायनाय जादों आरो फार्स्टआव बिनि उनाव एखे बोसोरावनो 1996आव बे माबा मोनदों बेखौ मा होनलाय नेशनेल एवार्ड मोनदों बे नेशनेल लेभेलनि एवार्ड मोनदों बे नेशनेल लेभेल माने बे कम्पिटिसना नेशनेल लेभेलावसो जानाय आरो बे माबाया केटागरि नामा माबा बेस्ट इनभाइरनमेन्टेल फिल्म हिसाबै मोनदों आरो बे दा बे बर'नि एकबारैनो मोननै एवार्ड मोनलायनाय बे बर'नि एवार्ड बायदि जाहैबाय पेनामाखौ लाफानानै बे मोनसे प्रथम माबा आलारनि उनाव सेकेन्ड आरो बे एवार्ड मोननाय बर'नि जाबाय दा बे फिल्मा गोग्लैसोनानै दंमोन बे आं मिथिलायाखैमोन दा बे माबाखौ साबटाइटेल खालामनो थाखाय बे समाव माने माबानि प्रथमाव बर' बिटिसि एकर्ड जानायनि आगोल माबा दंमोन बिएससि दंमोन बिएससि जानानै फ्रेमसिंआ बेयाव चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारमोन दा बे नैबेयाव बे माबायाव हाग्रामा जिल्लानि नैबे साबटाइटेल थाखाय ग्रान्ट होदों माबाया जे फ्रेमसिं ब्रह्मआ बेनि ग्रान्टजोंनो आं बे साबटाइटेल इंलिश साबटाइटेल खालामनाय जादों ओमफ्राय दा बे डिभिडिआ गोमानानै दंमोन माने बावनानै दंमोन आरो नोंसा मानोबा मोनफ्लांबाय दा बे साबटाइटेल खालामनाय बे डिभिडिखौनो दा माबायाव नैबे दा बे निउनि एपनि दारै देखायनायनि राहा लानाय जादों दा बेखौ लागोन आरो दा बे फिल्माव बिराद खम बाजेटावनो खालामोन बे आंनाव मोनसे 16mm केमेरा दंमोन बलेक्स आं बायना लादोंमोन बेजोंनो नैबे केमेरा बेजोंनो आं बे हाग्रामा जिल्लाखौ शुटिं खालामदों आरो दा बेनाव बाजेटनि बिराद प्रब्लेम बे वान अफ दा वर्ल्डआवनो आरो फैसा फिल्म खालामनायाव सबसे लवेस्ट खम खरसजों फिल्म खालामनाय होनबा बे हाग्रामा जागोन आरो बिराद खम बाजेटजों खालामदों आरो खारन आंनाव केमेरा दंखायो नालाय फैसा बारा गैयामोन ओमफ्राय 10टा रिल बायदों ओमफ्राय जोंहा माबा 10 दिनल' लादों जों ओमफ्राय बे समावथ' टाइमबो सर्ट आरो आं हारसिंमोन ओंखायनो बे फिल्म शुटिं खालामनायाव जोंहा नै माबा मंगलसिं हाज'वारि माबा बिराद इन्टारेस्ट फिल्माव आवगायनिफ्रायनो बेखौ लाफादों बे दं स्क्रिप्ट राइटिंआव माने आंहा टिम खालामदों आरो जों मोनसे माने जों बे आरो मोनसे फिल्म खालामनायनि मोनसे खारना जाहैबाय मोनसे जोंनाव क'क्राझाराव बे माबाया हाग्राया माने बिराद डेस्ट्रय जादों आरो जेला प्रथम 1984आव जेला आयरन फिल्म खालामोमोन ना होमबा बे हाग्राया जों बे थिनालिनि माबा आमगुरिनि लामाया बिसिमल' बिनिफ्राय हाग्रा जोबमोन आरो बिनिफ्रायल' एसे सिफायनाय जाबायमोन आलायन 1984आव आलायन जों शुटिं खालामदों बे आमगुरियाव होमबा हाग्रा सिफायनाय जादों बिसिमल' आरो बे ओमफ्राय 1994 माने 10 बोसोरनि उनाव एकदम हाइरडनिफ्राय एकदम 6-7 किल'मिटारसिमानो गैला मोनबाय दा बे जे 10 बोसोराव जे बे हाग्रा जोबनानै थांबाय बेखौ बेरखांनो थाखायनो बेखौ थ्रु फिल्मनि दारै बेरखांहोनो थाखायनो प्रथमाव आइडिया फैदों माने हाग्राखौ माने माबा रेप इन द भार्जिन फरेस्ट माने जोंथ' बे जोंनि एरियायाव बे ससाइटियाव हाग्राखौनो रेप खालामनाय बायदि मोनसे जाथाय जादों दा
दा ओंखायनो प्रथम बे टाइटेलखौ गोसोखांदों आरो रेबिन्दा पाटिल फरेस्ट हाग्रामायाव जिनारि बेखौ टाइटेलखौ दोनगोन बेखौनो आलम लानानै ओमफ्राय आं हारसिं बे समाव हायामोन ओरै मंगलसिंगा हाजोआरि बेखौ लाबाय ओमफ्राय जेरै कामाख्या माबा दं कामाख्या ब्रह्म नार्जारि बे माबानि बे खोमसि लामानि स्क्रिप्ट राइटार बे सासे बेबो स्क्रिप्ट राइटिं एक्सपिरियेन्स दं आरो लिरनायावथ' ओरैनो दंखायो नालाय आंहा लिरनायाव एसे उइकमोन नालाय आरो सासे जोंना बे साबजेक्टआ हाग्रानि बर' नालाय जोंना डिअ'प'दा बे माबा रिटायार जाबाय मा होनो मतिलाल बसुमतारी जों साब्रैया ज' जानानै पुरा गिदिंदों जों रिसार्च खालामदों एकदम पुरा गामि गामि थांदों माबादों रिसार्च खालामनानै बोरै बोरै हाग्राया बोरै डेभेलप जायो पुरा जों माने रियेलखौ बेरखांहोनो नाजादों आरो बे माबायाव बे शुटिंआव जों एकदम रियेल हिसाब निकासनि फाननाय दाम दर माबा बोरै बोरै लाइफ माबा जायो आरो अनेक मानसिया रियेल मानसिफ्रानो बे दंफां माबायाव बायनाय माबानायफोर रियेल मानसिफोर दं बिसोरबो होदों दा बेबायदि धरननि खालामनानै जों बे फिल्मखौ खालामनाय जादों आरो दा बेखौ खालामनायनि उनाव एसे साबजेक्टआथ' एसे सिरियास थायो मेथाइ खननाय माबानाय गैया खिन्थु इन्टेलेक्चुयेल मानसिया बाहेरानि मानसिफ्रा बिराद एप्रिसियेट खालामदों आरो हयथ' जोंनि बे गामिनि मानसिफ्रा हयथ' इन्टारभिउ जाय फिल्मखौ नायनानै इन्टारटेनमेन्ट लुबैयो हयथ' बिसोर एसे बारा मोजां मोनाखै जानो हागौ आरो खिन्थु साबजेक्टखौ माबाफ्रा इन्टेलेक्चुयेल मानसिफ्रा बिराद मोजां मोनदों बे दा बेखौनो दा बे जों निउ दा जोंनि दानि रायजो राजाफोरखौ नायनानै माबायदि मोनो बे रायजोनि आरो खारन बे इस्युआ एकदम बिराद दाबो सोलिगासिनो दं आरो हाग्रामा जिनारि बुंनो थांबा दाबो जागासिनो दं बे रेभिनिउ फरेस्टआ दाबो फरेस्ट डिस्ट्राक्सना जागासिनो दं आरो बेखौनो लानानै नाजादों आरो दा बेनो दा रायजोफोरनिफ्राव जों निउ बनि थ्रुयै जों देखायनो हादों दा रायजोफ्रा माबायो अनसायो नैबे माबानि मोननैया माने आलायारन माबा हाग्रामा जिनारियाव 33आ नैबे आलायारन बे आलायारना डिरेक्टर हिसाबै आं मोननाय बे पुलिस आन्दा सोनावबो दंहैयो दा नैबे माबायाव हाग्रामा जिनारियाव मोननै माबाया 33 बे 34 नाम्बारा बे एवार्ड जेरै जोंना थार्ड प्रिन्टेस नङा होमबा बे 33 मोन दा नैबे 43 बे ओमफ्राय नैबे माबाखौ आलायारनखौ बे केमेराजोंनो 16 mm बे केमेराजों शुटिं खालामदों बे आलायारनखौ आलायारन नङा बोरै लानानै बोरै लायो पजिसनखौ बोरै लायनांगौ बे खेबो बेबायदिनो अन खालामो खोथा दाबो बेटारि कानेक्सन खालामबा दाबो गिदिङो बे रिला थिगैनो दं बे रिला गोजौआव थायोमोन नामा रिला बै गोजौआवमोन नामा रिला गोजौआव दा खिथानो बे माबायो आरोखि स्टेन्ड दं स्टेन्डबो दं रिला लायो नैबे माने माबा बेहालाय लेन्सआ माथो मोनथाम नैबे आलायारनखौबो बेथ' नैबे आंनि पार्सनेल नालाय बे हाग्रामा जिनारिखौ बिदिनो खालामदों आरो बे 100% आलायारनखौबो बेबायदि केमेराजों खालामदों आरो दस्रानिफ्राय लानानै ओमफ्राय आलायारन खालामनायावबो बेबायदि केमेरा बेखौ एरिएसटि नांगौ बे बे फेमास थार बे एरिएसटि बे केमेराया बिराद फेमास आरो ओमफ्राय साउन्डखौ रेकर्ड खालामो नैबे गोदोनि टेकनिकआ बिराद आलादा ना माबाया गोदोनि माबाया आलादा जाबाय रिला बेनो निगेटिभ माबाखौ सोयो ओरै गोदोनि टेकनिकआ बिराद माबा जाबाय बिराद कमप्लिकेटेड 16 माबा निगेटिभ बे माबाखौ गोदो बिराद माबा खोमसियावसो खालामनांगौ खोमसियावसो खालामनांगौ आरो माबाया देखायनाया सोबाय खोमसियावसो खालामनांगौ एकदम माबासो खोमसियाव बिराद कमप्लिकेटेड आरो रिल्स नालाय नङा माबाजों बेसेबां लायामोन बे केमेराया बेसेबां सेकेन्ड हेन्डसो बे सेकेन्ड हेन्डसो प्राइस दं बावबाय आं बेखौ बे हिस्ट्रि दं बिरादनो बे केमेराया जेनेबा बे हाग्रामा जिनारिखौ बिदि खालामोथ' बे सेकेन्ड मिसन फार्स्ट मिसना बिराद इन्टारनेसनेल ग्लबेल बिराद नालाय नैबे माबा 3-4 मिनिट खारगोन ओमफ्राय 3 मिनिटसो नैबे ओमफ्राय साउन्ड सांग्रांथि लाबोनाय आरो खिन्थानाय जागोन जे हाग्रा बंग्रानि गेजेरजों जों थांनानै दंब्लाबो
थामथियावनो सिबियारि रायजो राजाफ्रा निसय मदद होगोन जों बेखौ मिजिंथियो बेजों जोंहा फिल्म प्रडिउसार फिल्म मेकार बयखौबो जेनेबा एनकारेजमेन्ट होनाय जागोन थुलुंगा होनाय जागोन आरो निसय गोदान गोदान फिल्म जोनोम जागोन होननानै जों मिजिंथियो गोदान गोदान फिल्म जोनोम जानांगौबा गोदान गोदान एक्टर एक्ट्रेसबो जोनोम जाबाय आरो जोंनि गेजेराव फिल्म मेकार फिल्म प्रडिउसारफ्रा थुलुंगा मोनबाय बिनि गेजेरजों जों निसय आरोबाव जौगानाय फारसे आवगायलांनो हागोन होननानै मिजिंथियो दहाय जोंहा सपना मोनसे खोथा रायखांदों जोंहा सिनेमा हल बे सिनेमा हल गैयिनि थाखायबो जोंनि फिल्मफ्रा बुंनो थाङोब्ला जेरैबायदि जोङो मिजिंथिनानै बेखौ दिहुनो बेखौ जोङो दिन्थिनायनि बा गुवारै फोसावनायनि राहा गैया जायो दा बिनि गेजेरजोंबो जोङो सिनेमा हल मिनि सिनेमा हलानो जाथों बेखौ जोङो एसे एनकारेज खालामनो हागोन बा एनकारेज मोनगोन होननानै जों मिजिंथियो जों बिजनियाव मोनसे बड' फिल्म क'अपारेटिभ ससाइटि होननाय कमिटि दादोंमोन जि समाव आङो बिजनियाव दिननिफ्राय 35-40 years ago आं सेक्रेटारि ओमफ्राय प्रेसिडेन्टबो जालायलायनाय अबस्थायाव बिएड कलेजाव प्रफेसार मोननानै आङो ब्लड फैबाय बै सिनेमा हला सेवनानै थाबाय जुदि हिट जायाब्ला बे फैनाय नङा गथिखे मा रिक्सआव दं आरोखि मार्केटआ बर' फिल्म इन्डास्ट्रिया फैसा गारनो जायनि थाखाय प्रडिउसारफ्रा सोरबा एसे हारि सिबिनो बा एसे इन्ट्रेस्ट थानाय हिसाबै फिल्मखौ फैसा थांब्लाबो बानायो नाथाय लाब जाथारनो होननानै जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव प्रफेसनेल प्रडिउसार दासिम ओंखारनो हायाखै आरोखि फुल बिजनेस खालामनो होननानै बर' फिल्म बानायग्रा ओंखाराखै दा बिनिखायनो जोंनो नैबे दानि इन्टारनेट जुगाव इउटुबाव जेसेबां आपल'ड होनानै आर्निं मोनो बे जोंनि थाखाय साफिसियेन्ट नङा मार्केटआव थांनायनि उनाव गामि गामि दिन्थिखांनायनि उनाव सेन्सर बानायनानै जा गंफा गंनै बर' मेजरिटि थानाय सिनेमा हल दं बेयावल' दिन्थिनो हायो एग्जाम्पल हिसाबै क'क्राझार बङाइगाव रङिया गवालपारा बेखिनियावल' देखायनो हागोन कारन जों दाबिं खालामाखै दाबिं खालामोमोनब्ला जोंनि साउथ इण्डियान बायदि जोंनि बर' फिल्माबो गुबुन गुबुन जुदि क्वालिटि जायोबा दाबिं खालामोब्ला गुबुन गुबुन बर' मेजरिटि थायै जायगायावबो जों दिन्थिनो हागोन आरो बैनिफ्राय आर्निंआ फैगोन नाथाय बे सिस्टेम क्वालिटिया जों दाबो खालामनो हायाखै क्वालिटि जायाबाथ' दाबिं खालामहोनानै जोंनि जायैखौ मालायनो दिन्थिनानै जों लाजि फोनांनानै लाब गैया गाव जोंना क्वालिटि जानांगोन बेनिफ्रायसो जों दाबिं खालामनो हागोन अब्ला दाबिं खालामनानैबो जोङो आर्निं जों खालामनो हागोन आरोखि गुबुन गुबुन हारिनो दिन्थिनानै बेखिनिसिम बहुद मावनो गोनां खामानि दं दा बेफोरखौबो नोजोर होनानै माने बिसाया बर' एरियायावहाय ओनसोलाव जाहाथे सिनेमा हल जायो मिनि सिनेमा हल जायो बिनि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टजों सावरायबाय थाबोदों मेम'रेन्डाम होबाय थाबोदों आदा बिकास मोनाबो बै समाव गावसोरनि बिबान थानाय समावहाय बेखिनि खामानिखौ मावबाय थादोंमोन आरो दानि प्रेजेन्ट जायफोर बिबानगिरिफोर बिसानि बिथांमोनाबो आरो जों जयैनो माने बे मेम'रेन्डामखौ जों होदों बिटिसि गभर्नमेन्टआव दा बिथांमोनहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनब्रै बा मोनबा सिनेमा हल बानायनानै होगोन
होननानै बिथांमोना खोथा होदों आरोखि दासिम प्रसेसआव दं अफिसियेलि दा प्रेक्टिकेल जेबो जाथ'वाखै आरोखि दा बे मोनसे सिनेमा हल जानांगौ आरो गामि गामि फुजा मेलायाव पेन्डेल देखायनांगौ बेजों आरो इउटुबजों बिनि बादैबो दाना नैबे OTT नि खोथा फैबाय दाना अभार दा टप जायखौ फुल फर्मा अभार दा टप होनो आरो बिथांमोननि निउ वर्क जेनाखि नर्थ इस्ट वाइड बक्स अफिस जेनदों नर्थ इस्ट वाइडआ मामोन बे वाइड गुवार नर्थ इस्ट वाइड बक्स अफिस मोजां मिनिं गोनां नाम दोनदों बिथांमोनहा बिनिफ्राय बे OTT प्लेटफर्मा जोंनि बर' माबायाव फिल्मनि माबायाव नोंथांमोना पास नामाथाय पासानो जानांगौ खोमा ना OTT आ दंबावो खोमा मोननैसो मोनसे ट्राइ खालामदों आरो दंबावो खोमा बुदांजोंसो हाबावो माहाजोन बिजामादैखौसो मोनबावनोसै बुदां बाहाय थाखा फैसाखौल' थाब जगार खालामदो फाग्लिफोर नै फाग्ला सिन्थाय दंफां फानना फैसा बुरजा बुथुमखा बेखौ फागोन दाना न' खाफायगोन फाग्ला गरखं होबाय थागोन बै Hey!